हेल' लोगोफोर नै दिनै मोनसे खामानियाव ओंखारलायबाय आङो खामानिथ' नङा बेनो जाहैबाय न'नि बारियावनो दङ थास' बिबार दा आं बे थास' बिबारखौ खागोन दिनै अब्ला आं खानो स्टार्ट खालामसैबो नैबेनो नै बाहाय दङ नै बेनो नैबे मोनसे 1 2 नै बेबो 3 बावनो मेला दंखायो नै 4 नै 4 बेनिफ्राय आरो नैबे 5 दंबावो नै 6 आरो दंबावोसो नै 7 बेनिफ्राय नैबे 8 गासै बावनो 8था जाखाबाय आरो नै बाहाय दंबावो नै न'नि गुदियावनो दे बियो न'नि गुदियावनो नै एकदम बेखौ जानोसै बिनिफ्राय नै आरोबाव मोनसेबाव बेनिफ्राय नैबाव मोननै दंबावो नै मोनसे बेनिफ्राय नैबे मोनसे गासै मोननै मोनबावलायबाय 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17टा बेखौ जानोसै मुथासे मोनबायना दलसेयावनो ओरै सायबाय बेखौ हाबाय बेखौ थरल' बख'बाय बेनिफ्राय ओरै हाखावबायबा गाज्रि दंबा बाहाय नुजाबाय मैला दंबा नुजाबाय आरो बाहाय ओरै नैबाव हाबाय जानजियाव बेखौ बख'बाय मैला दंबा बाहाय नुबाय नैबे गोमोनबाबो जागोन एकदम गोमोनबाबो पुरा गोथाव जानोसैलाय नोंथांमोनहा मा माजों जायो बरिया नै जानोसैलाय बोथोरनि ओंख्रि नोंथांमोन बोथोरनि ओंख्रिखौ बोथोराव जायाब्ला माला जानो बाहाय गरम मोनामनाय खोथा गैया बोथोरनि ओंख्रि नालाय बोथोराव जानांगौ